फैदोंफोरबो सेराव गथायो आंनि गासै बाख्नायगोन रोजाबगोन बाख्नायगोन रोजाबगोन Good morning everyone. बे समाव गिबियावनो बिफासोरखौ हामबायदों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबोनि मुङाव आं गोजोननायखौ जासिबाय लोगोसे दिनै रिपाब्लिक डेनिबो आंनि गोजोननायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो नायगिरि बिथांमोननो जासिबाय दिनै जों मोनसे गोदान मर्निं डिभिजननि गेजेरजों मोनसे गोदान इसोरनि बाथ्रा मोनसे सोलोंगोन ना जों दिनैहाय फैदों इसोरनियाव इसोरखौ बाख्नायनो इसोरखौ सिबिनो इसोरनि मुंनि मेथाइ रोजाबनो नङा होमबा बेबायदि जों इसोरनि अननायखौ जों शेयार खालामनो लुबैदों दिनैनि बे गेदेर साननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों फोरबोआ बाख्नाय जाथों नङा होमबा मानोना बेयो सानफ्रोमबो जोंनि बिबानफोरखौ बानस'यो जोंनि मावनायफोराव बे हेफाजाब खालामो दिनै फुंनि बेलि मर्निं डिभिजननि गेजेरजों जों बेखौनो जों सोलोंगोन दिनैहाय आं बाइबेल सिरि फरायगोन गिबिफोर 68 बालाव 19 आरो 20 सिरिखौ मोनबायब्ला आं फरायनि फोरबोनि मुङाव बेयाव लिरनाय दङ फोरबोआ बाख्नाय जाथों मानोना बियो सानफ्रोमबो जोंनि बिबान बानस'ग्रा बियो जोंनि लागै बासायग्रा इसोर जाबाय बियो जोंनि लागै गहोग्रा इसोर गसंबाय थैनायनिफ्राय बासायनायनि बोलोआबो जेहुवा फोरबोनिनो जों एसेबां मोजां जों बाथ्रा खोनादों नङा होमबा फोरबोआ बाख्नाय जाथों होनना बुंदों मानि थाखाय बे सानफ्रोमबो जोंनि बिबानफोरखौ दिनै बानस'दों जोंनि लागै बासायग्रा इसोर बियो दिनै नुजाथिबाय नङा होमबा संसाराव जोनोम लानायजों अननायजोंहाय जोंनि पापफोरखौ दिनै बानस'बाय कालभारनि क्रुसाव गावखौहाय आलाय जानायनि गेजेरजोंहाय बेयो दिनैहाय जोंनि पापफोरखौ सुस्रांबाय बेनिखायनो जों फोरबोखौ बाख्नायनि नङा होमबा बेनि मुङै जों मेथाइ रोजाबनि जों गाव गावखौ टेस्टिमनि होनो सासे मोजां सोद्रोम इसोरनि मानसि हिसाबै नङा होमबा बे जोंनि लागै गहोग्रा इसोर गसंबाय होननानै इसोर हिसाबै गसंनो हानाय संसाराव जों रावखौबो नागिरना मोननाय नङा गुबुनावबो जों जेरावबो नागिरना मोननाय नङा बेनिखायनो फोरबो इसोरा जिसुआ जोंखौहाय दिनै गहोग्रा फसंनायखाय जों इसोरखौनो हामबायनि इसोरनि महिमाखौ जों बाख्नायनि नङा होमबा थैनायनिफ्राय बासायनायनि बोलोआबो जेहुवा फोरबोनिनो होनना बुंदों थैनायनिफ्राय बासायनो हाग्रा रावबो दिनैहाय जों संसारावबो जों मोननो थाङाखै नङा होमबा बेनिखायनो बे फोरबोनि थैनायनिफ्राय जे सानथामनि उनाव सिखांफिनबाय बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जिउनि बासाय जानायखौ जोंबो सिखांफिननायखौ मोननो हाबाय बेनिखायनो जों फोरबोखौनो बाख्नायनि फोरबोनि महिमानि थाखाय जों मेथाइ रोजाबनो नङा होमबा बेनि महिमानि थाखाय जोङो गाव गावनि जिबनखौ गथायनो ना जाहाथे इसोरनि दैखोनथि जानानै जों गाव गावखौ सोद्रोम आखुजों जोङो जिउआवहाय दैदेनलांनो हायो संसाराव जोंखौ नुनानै जे मोजांखौ नुनानै गुबुनफ्रा सोलोंलांनो हायो बेखौ जों सोलोंनि दिनैनि बे आर'जसिम थांनायनि सिगां मोनसे आं कमेन्ट फरायथिनो सानदों फंबाय सासे बिथाङा लिरदों बरिया फोरबोजों अनजागोन मान होजागोन आं हिन्दु आं फोरबोखौसो मोनदां हायो आरो माब्लाबाबो साननायफ्रा फैमाल जाया गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नोंथाङा बेसे मोजां कमेन्ट होदों नोंथांनि बे कमेन्टआ नोंथांनियाव जे इसोरा दङ नोंथांनि फोथायनायानो दिनै नोंनि साननायफोरखौ जाफुंहोदों माने नों साननानै ला इसोरा नोंजों लोगोसे दङ बिथाङा अनारु बर' नोंथाङा हिन्दुआनो जायाथों मानो जियानो जायाथों मानो नों इसोरखौ दिनैहाय फोथायदों फोथायनायनि गेजेरजों नों आशीर्बादखौ मोननायखायसो नोंनि साननायफ्रा दिनै जाफुंदों इयुननि समफोराव बेबायदिनो इसोरनि गाहाम रादाबफोरखौ नायबाय था मिथिनो नाजा इसोरा आरोबाव नोंनो बांसिन बोर होगोन नोंनि साननायफोर हास्थायनायफोर थांखिफोर गासिबो जाफुंनायनि खोथा गैया इसोरा जेब्ला नोंथांजों लोगोसे थागोन गासिबो जाफुंगोन बेनिखायनो नोंथांखौ आं खावलायदों इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेबायदिनो खोनासंनो थाखाय बा खोनासंबाय था इसोरनिफ्राय बांसिन बोर मोनगोन इसोरनिफ्राय बांसिन अननायखौ मोनगोन बांसिन जाफुंसारनायखौ मोननो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे दिनैनि बे गेजेराव आं आर'जनि खावलायनाय आं फरायनो सानबाय बिथाङानो जाहैबाय लिंसन मोसाहारि बेयाव लिरदों
हेल' आदा गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ जासिहरबाय नोंथांनिसिम आदा आं नोंथांनि गेजेरजों आरज खालामजानो लुबैदों आंनि फिसाज्लानि थाखाय गगा मोननाय गुजुनायजों सैनांना दङ दाखालि बुधबारनिफ्रायनो आदा जेन फिसाज्लानि लोमजानाया हामो इसोरनियाव आरज खालामनायजों आदा बेखौनो नों आदानिसिम खावलायहरबाय इसोरनियाव गथायनो थाखाय आंनि फिसाज्लानि मुङा रिदोम मुसाहारि आंनि मुङा हेबल मुसाहारि बिमा जुमुना मुसाहारि गामि मध्य फुलबारि डिस्ट्रिक्टआ चिरां बिथां फंबायनि जि फिसाज्लानि जि गगा मोननाय गुजुनाय इसोरा थारैनो सोखागोन नोंथांमोना सोखाजानायखौ मोनगोन इसोरनाव फोथाय नांथाबनानै था इसोरा गासैखौबो मावनो हायोखाय दिनैहाय नों जेरैबायदि फोथायनायजों खावलायदों इसोरा मिथिगौ थारैनो इसोरा सोखागोन दिनै जों आरजसिम थांनि बे फंबायनि थाखाय जायफोर नोंथांमोना नायगासिनो दं बिथांमोनाबो आरजआव थाफागोन गोसोखांबोगोन आंखौ बुंनो खावलायखानाय थाबाय आरज खालामनि जोंनि गोजौसिनथार थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनगथार बिफा इसोर नों बेफोरखौ दानो बे फुंबिलि मोगामिनि ना हामबाय होनदों दिनै गेदेरथा अननायनि गेजेरजों बे गोदान सानखौ गोदान फुंबिलिखौ मोननो हाबाय फोरबो आफा दिनै संसाराव गोबां सुबुंफोर दं जायफोरानोखि बेबायदि गोजोन आरो मोजां समखौ मोननो हायाखै बिथांमोननि थाखायबो नोंथांनाव गथायथों बिथांमोननो उननि समफ्राव बेबायदि मोजां खाबुखौ होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबो आफा दानो बे समाव जाय फंबाया दिनैहाय फोथायनायजों नोंनियाव आरज खालामजानो लुबैदों खावलायदों जायनि फिसालानि थाखाय फोरबो आफा जि रिदोम मुसाहारि बिथांनि जि लोमजानाय देहा बेखौ नोंथांनाव गथायदों नुफैया बेखौ सोखादो नोंनि गोथार आगदा आखाइजों दांनानै बेखौ नोङो नोंनि महिमाखौ नुजाहोगोन बेबायदि आसा जों फोथायदों फोरबो आफा दानो बे समाव हामबायदों बिथांनि न'खर बिथांनि गथ' गथाय गासैखौबो नोंथांनाव गथायदों नोंफ्राय नोंनि गोथार जिउजों बेखौ बेंनानै लागोन इयुननि समफोराव मोजां देहा मोजां सोलेर मोजां न'खर अनलायग्रा जानो हायो बिथांमोननि न'खरखौ नोंथांनाव गथाय बे फोरबो आफा हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय फोरबो आफा दिनै बे समाव नोंथांनाव गथायदों जायफोरानोखि नायगासिनो दं बिथांमोननि जिबनखौबो नोंथांनाव गथायदों नोंनि गोथार जिउजों बिसोरखौबो दैदेनगोन जों साफ्रोमखौबो नोंनि अननायजों दैदेनलांगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामनाय गुसुं आरज सासे बासैग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै आमेन गोजोनथोंसै लोगोसे बेखिनियाव नोंथांमोनखौ खावलायो जायफोरानोखि बेवहाय दिनै नायगासिनो दं नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि आरजनि थाखाय खावलायनाय बा नोंथांमोननि जिबननि टेस्टिमनि बा माबा मोनसे फोसावनो गोनां दंब्ला आंनि बे चेनेलजों हरनो हागोन आरो नोंथांमोना मेथाइफोर लिरोब्ला रोजाबोब्ला बेखौ आंनो हरनो हागोन आं नोंथांमोनखौ शेयार खालामनो हागोन बा इसोरनि गाहाम बाथ्रा जुदि बुंनो गोसोब्ला बुंनानै भिडिअ खालामना हरनो हागोन बा भइस रेकर्डिं खालामनानै हरनो हागोन आं बेयाव पाब्लिश खालामनो हागोन बेखौनो मिथिहोनाय थाबाय गोजोनथोंसै